Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै मोजां दं। दिनैनि भिडिअआव जेबो खास खोथा गैया। नैबे फंसे खोथाखौल' आङो मेन बेसिस खालामनानै रायज्लायनो गोसो जादों जे सुबुं हिसाबै जायफोरहा इउटुबारानो जा सोरबा फरायसा आफादनिफ्राय ओंखारनायानो जा बा सोरबाया बबेबा मोनसे समाज आफादाव थानायानो जा जेखि जाया थासारियावनो जेखि जाया आफादावनो थानाय बा जेखि जाया सिचुवेसनाव नों जेनेरेल पिपल हिसाबै नों थानानै बबेबा मोनसे राजनितिक दलाव थांनायखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जुदि बिनि थांखि आरो बिजोना गोजोंब्ला जेखि राजनितिक हान्जायाव थांनानै खामानि मावहैया मानो मावहैथों। बिनि थाखाय मोजां साननाय आरो मोजां खोथा बुंनाय बेजों नङा। जोंनि बिजोन आरो थांखिया गोथों आरो जाय थांखिनि थाखाय रायजोफ्रा नोंखौ गनायगोन बा गनायजाथावथाव जागोन बेखौ साननानै नोंथाङा थां, बेवहाय जेबो जों बुंनांगौ गैया। दिनै राजनितिक हान्जायाव लोब लोब फैनायखौ बा सोरबाया बबेबा लाइननिफ्राय राजनितिक हान्जायाव हाबफैनायखौ बुंनांगौ खोथा गैया। हायोबा नोंहाबो थां, खिन्थु मालायखौ इसिबां बुंनांगौ गैया। जुदि नोंहा थांनो गोसोबा नोंबो थांनो हागोन। बयनिबो थाखाय दरजाया खुला राजनितिकनिया। आरो दिनै नोङो बुंबाय थादोंब्ला नोंलाय बावहाय माथो खालामबाय थादों? नों आं बै फै नों फै फैनानैसो मजबुत जायो मोनसे पार्टिया। बेखायनो दानि बे मबिलाइजेसन पिरियडआवहाय अनेक थाखोनि सुबुं नांसै। दिनै जायखि हाबाफारि मावा मानो इनफरमेसन टेक्न'लजिखौ जों बिराद बाहायो। बेनिखायनो इनफरमेसन टेक्न'लजिनि सायाव गोबां नलेज गोनां आरो बेखौ इउजेस खालामनो हाग्रा बर'नि मोनफ्रोमबो राजनितिक हान्जायाव नांगौ। आरो बेजों लोगोसे जायफोरा एक्सपार्ट, साननाय हनायाव स्मार्ट, प्रेजेन्स अफ माइन्ड दङ, बिथांमोनखौथ' राजनितिकआव नागारखाया। आङो थांथारनांगौ, थां होननानै बुङाखै, खिन्थु बबेबा सोरबा मबानिखौबा होननायखौ बा माखौबा आरजाथारै खोथाखौ जोङो लानानै बुंनायखौ जोङो खम खालामलायनांगौ। फैनाय थांनाय बेफोर जेबो नङा। बेखायनो जों जेराव दं बेयावनो जों मालाबा गसंथानानै थायो, थांना थानायनि खाबुखौ लायो। खिन्थु मालाबा जोङो ओरैबायदि जिउआव टार्निं पइन्ट जानानै फैयो जे ओरै थांबा जेबो जाला साननानै ओरै ओंखारलाङो। आरो बेखायनो आंनि आरज गाबनाय दिनैनि भिडिअआव बेल' इम्परटेन्टसै। नोंथांमोना साननानै नाय, बारहुंखानि दोहौ बा लैथोनि दोहौजों बुखारफालानाय जों जानो नाङा। जों बेवहाय खुन्थिया बादि स्टेडि जानानै दिदोम थानानै जोङो सिन्था खालामनानैसो जोङो जोंनि फिल'सफि बेखौ जोङो बोनथुमनायखौ जोङो बेखेवहैनांगौ। बेखायनो गासैबो बर' रायजोफोरनिसिम, रायजो राजाफोरनिसिम आंनि आर'जआ बेल'नो, नोंथांमोना फैबाय थानाय समाव सानै हयै नायनानै लोगो लाबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। जायफोरा भिडिअ सिनायबा रोजा रोजा साबायखर बावबाय। एसेखिनियाव आं भिडिअखौ दोनथ'बाय। थेंक इउ।